बिटिआर सुक्तिया 2020 मायथाइयाव जादों जों बेखौ गासैबो मिथिगौ 24 जानुवारियाव दा बे बिटिआर सुक्तियाव माखासे मानि दफाफोर दङ आरो बे दफाफोरनि जिमानखिनि माने खामानि मावनाय बेखिनि खामानि मावनाया दा सोलिगासिनो दङ माखासे खामानिया आरो नैबे मोनसे खामानि मावनांगौ दंबावो दे 1,125 जि कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट बे एमेन्डमेन्टनि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि जिखिनि माने राजखान्थियारि जिखिनि माने दफाफोर बे राजखान्थियारि दफाफोरा बेजों मावफुंजागोन आरो बेनि गेजेरजों मर अट'नमि बिटिआर ओनसोलाव बा सा सानजा भारतनि जिखिनि 10टा माने 6 शिड्युल दङ बे 6 शिड्युलाव मर अट'नमि फाइनान्सियेलि माने मर अट'नमि बेसोर मोनगोन आरो बे एमेन्डमेन्टनि गेजेरजोंनो जोंहा जिहेतु माने बेवहाय क्लज दंखायो आरो बे क्लजनि गेजेरजोंनो 60टाथ' नङा माने 54टा जोंहा समष्टि जागोन आरो बे 54टा समष्टि आरो सा 6 जिहेतु नमिनेटेड एमसिएलएफोर जागोन बे नमिनेटेड सा 6 आरो 54टा जि समष्टि बे समष्टिनि गेजेरजोंसो माने नैबे 60टा जागोन दा इल्टिमेटलि नैबे जिखिनि माने 125 जि मोनसे एमेन्डमेन्ट बे एमेन्डमेन्टआ बियो टेबोलाव फैगासिनो दोङो आरो जों आसा खालामो नैबे जि सामार जि सेसन बे सामार सेसनाव बे जि 125 एमेन्डमेन्ट बे 125 एमेन्डमेन्टआ इन्डियानिफ्राय बा भारतनि जि मोनसे माने पार्लामेन्ट बे पार्लामेन्टनिफ्राय बारग'गोन आरो बियो मोनसे एमेन्डमेन्ट जानायनि उनाव फैबाय थानाय समाव बियो जि 54+6 जि समष्टि बे समष्टिया बिटिआरआव जानो थांगासिनो दं थानाय बिसायख'थियाव 2025 मायथाइनि सेप्तेम्बराव जानो गोनां जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव दानि थाखानाय 40+6 6आथ' इलेक्सन जाया माने 40आ जागोन 40 बियाबाव जागोन दा बेनिखायनो 40 बियाबाव जानो थाखाय आसाम सरकारा नटिफिकेसन होखाबाय आरो आसाम इलेक्सन कमिसनाबो दा माने नटिफिकेसन होखाबाय बेबायदिनो जोङो नुनो मोन्दों बे गहपुरनि माखासे ओनसोला धोनसिरियाव माने बिश्वनाथनि माखासे ओनसोला रौतायाव आरो माने मा होननानै बुंदों बियो सनितपुरनि माखासे ओनसोला बे जोंहा अदालगुरि जिल्लानिनो समष्टि मोनसेयाव बियो मा जागोन दे बियो माने थादेरफागोन दा बे हिसाबै आरोबाव नैबे तामुलपुर नलबारि जिल्लानि माखासे गामिया तामुलपुराव माने सोसनजादों आरो बे तामुलपुरनि गयबारि समष्टियाव माखासे गामिया थागोन आरो जोंनि 25 नं बागानपारा समष्टि बे बागानपारा समष्टियाव बियो फैगोन आरो दा बेखौ आसाम सरकार आसामनि जि माने आसाम इलेक्सन कमिसन बेखौ नटिफिकेसन खालामबाय आरो गासै प्रिपारेसना जाबाय थादों दा बेनिखायनो 2025 मायथाइयाव जानो गोनां जि बिटिसिनि 5थि बिसायख'थि बे बिटिसिनि 5थि बिसायख'थिया 40टा समष्टियावनो जागोन आरो बेबायदिनो बेनि जिखिनि प्रस्तुति बियो सोलिगासिनो दं।